बर' माहारि फरायसा आफादा नैबे जोंनि डिमाकुसिनि हाई सेकेन्डारि स्कुलनि नैबे कमिउनिटि हलाव दिनै गोबां बर' आफादफोर जेरै अल इन्डिया बड' नेशनेल लीग फर सेपारेट स्टेटहुड अल बड' सिनियर सिटिजेन्स फराम इउनाइटेड ट्राइबल अर्गेनाइजेसन अफ आसाम बर' राइटार्स एकाडेमि सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटि आरो ओरैजाय जोंहा एक्स भलुन्टियार फर्स गासै आफादजों आरो गासैबो बे उदालगुरि डिस्ट्रिक्ट तामुलपुर बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो जोंनि क'क्राझार चिरांनि गासैबो इन्टेलेक्चुवेल्स बिथांमोनजों जों जयैनो नैबे जोंनि डिलिमिटेशननि सायाव जों गुवारै सावरायदों। दाख्लै 20 तारिख जुनावहाय डिलिमिटेशननि जि ड्राफ्ट नटिफिकेशन ओंखारबाय बेयाव जोंनि बनसुल' नङा गोबां जोंनि माहारियारि आफादफ्रा दिनै दुखु मोननानै जों डाइरेक्ट मानगोनां प्रेसिडेन्ट अफ इन्डिया हर एक्सेलेन्सि मिसेस द्रौपदी मुर्मु बिथांजों जों गुवारैनो सावरायहैबाय। दा बे इस्युखौ लानानै जों सावरायदों जिहेथु जोंहा बिटिसि 6 सिडुलाव जे जोंनि मोननांगौ मोनथाय बादि आर्टिकल 330 आरो 332 नि गेजेराव जोंनि गासैबो स्टेट एसेम्बलि आरो गासैबो पार्लियामेन्टारि सिट्सआ बिनि गेजेराव एसटी जानांगौमोन नाथाय बेखौ टटेल भायलेसन खालामदों आरो ट्राइबेलफोरखौ नेग्लिजेन्स खालामनानै ट्राइबेलफोरनि राइट्सखौ दिनै सिफायनानै पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेशन दंमोन राजनितिक जि अधिकार मोननांगौमोन दिनै आसाम सरकारा बेखौ षड़यन्त्र खालामनानै एन्टि बर' मानसिफ्रा दिनै फोजोबस्रांदों होननानै जों प्रेसिडेन्ट अफ इन्डियानो गुवारै जों फोरमायदों। बिथाङा दुखु फोरमायदों आरो बिनि सायाव भारत सरकारजों सावरायनायनि जि मोनसे बेबस्था बिथाङा बेखौ जोंनि सिगाङाव पजिटिभ रेसपन्स होदों। जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव बिटिसिआव दिनैहाय जोंहा जि सरकार जाय खुंथाय बाहागोआव दंमोन दिनै बे गासैबो समयसा डिलिमिटेशननि इस्युस आरो जि जोंनि 6 सिडुलनि जि मोनसे अधिकारमोन बेखौ दिनै आसाम सरकारा दिनै सिफायनानै जि जेनेरेल एडमिनिस्ट्रेसन बानायदों बेखौ सरकारा गोख्रों भाबै गसंनानै जिहेथु जोंहा बिटिसिआवहाय मोनसे लेजिस्लेटिभ पावार दङ जि निजे खुंथाय निजे डिसिसन खालामनो हानाय निजे मोनसे सासन खालामनो हानाय जिहेथु जोंनाव दंखायोमोन। बे आसाम सरकारा बिटिसि 6 सिडुलाव जि मोनसे अर्डार हरोब्ला बे अर्डारखौहाय एसेम्ब्लियावहाय जानाय जायैखौ पास खालामनानै बेखौ बेक खालामनो हानाय बिटिसि 6 सिडुलनि जि मोनसे मर्यादा बे दङ। आसाम सरकारा बिटिसि 6 सिडुलाव जि मोनसे अर्डार हरोब्ला बे अर्डारखौहाय एसेम्ब्लियावहाय जानाय जायैखौ पास खालामनानै बेखौ बेक खालामनो हानाय बिटिसि 6 सिडुलनि जि मोनसे मर्यादा बे दङ। नाथाय बिटिआर मोनखांनायनि उनाव जितु बिटिसि 6 सिडुलनि मर्यादाया बेसेबांसिम लास्टिं जानानै दं बेसेबांसिम सोलिदों दा बेखौ जों कुइसन मार्क दिनै जि मोनसे बिटिसिआव सोलिदों जितु जोंनि डेपुटि कमिशनारनो आसाम सरकारा जि मोनसे राइट्स होदों जि मोनसे इमप्लिमेन्टेसन खालामनाय जि मोनसे नायबिजिरनो हानाय जि मोनसे पलिसि खालामनायनि दा बेखौ नायोब्ला जोंनि बिटिसि ओनसोला जेनेरेल एडमिनिस्ट्रेसनाव थांबाय बेखौ जों नुनो मोनदों। मानो होनब्ला दिनै डेपुटि कमिशनारा आसाम गभर्नमेन्टनि मोनसे एजेन्ट जायखौ आसाम गभर्नमेन्टआल' हम डिपार्टमेन्टआ बाहायनो हायो। दा बिटिसि as per the बिटिसि एग्रिमेन्ट मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि बादे दिनै डेपुटि कमिशनारखौ बिटिसिआ सिङाव दोननानै सामलायनो हाया इट्स आउट अफ द पारभिउ। दा बेखौ नायोब्ला जों नुनो मोनदों दे जोंनि पन्चायतनि राजखौ सिफायनानै जोंनि बिटिसि 6 सिडुलखौ बानायदों। दा डेपुटि कमिशनारा दिनै हाबनाय माने बेयो डाइरेक्टलि कन्ट्रल बाय द स्टेट गभर्नमेन्ट। दा बेफोरबादि माखासे जि मोनसे विकनेस पइन्ट दा जोंनि गेजेराव बिटिसि ओनसोलाव जादों एबा माखासे 16टा डिपार्टमेन्टखौ डाइरेक्टलि स्टेटनिफ्राय सामलायहरो जितु एपइन्टमेन्टनिफ्राय लानानै माखासे टेन्डार नटिफिकेशननिफ्राय लानानै जितु स्टेटआव जायो दा बे जोंनि माखासे साख्रिफ्राबो 3rd ग्रेड 4th ग्रेड जायखौ बिटिसिआ होनो हायोमोन बेबो स्टेटनिफ्राय डाइरेक्टलि फैनाय जोंनि बिटिसिआव दिस इज 100% प्रुफ। दाख्लै क'क्राझारनि डेपुटि कमिशनार बिथाङा गोबां मानसिखौ आर'नाइ होनानै बिहु गामसा होनानै बरायदों। बेनो मोनसे श'केस दे जोंहा बिटिसिनि जि मोनसे मर्यादा दंमोन जाय जोंहा दिनै सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड दंमोन बिनि गेजेरजों कमिटिनि गेजेरजों सिलेक्सन खालामनानै साख्रि होनायनि जि 3rd ग्रेड 4th ग्रेड बेखौबो दिनै स्टेट गभर्नमेन्टआ लांबाय। खिन्थु इन रियेल सेन्स
सैथो बाथ्राया बेनोमोन बिटिसि 6 सिड्युलनि मोनथाय बादे स्टेट गभर्नमेन्टआ 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ डाइरेक्ट एग्जाम फाथिनानै साख्रि सोनो हानाय मोनथाय गैयामोन बेखौ अबजेक्सन खालामनांगौमोन बिटिसिनि खुंथाय सरकारा नाथाय दिनै फंसे राव जों नुनो मोनाखै बे क्रिटिसिजमनि खोथा नङा बे रियेल ट्रुथ सैथो खोथा जोङो दिनै नुनानै मिन्थिनानै जों आवाज होनांगोन आरो जोंनि सिनियर सिटिजेन्सफ्राबो मोनफ्रोमबो माहारियारि आफादफ्राबो जाथिनि सार्थआव सैथो खोथाखौ बुंनांगोन नङाबा जोंनि भबिसतआ दिनै खोमसि जानानै थांगोन